फैगौ 26 एप्रिल अक्ट'आव मुंदांखा गेदेरमा देंखोगिरि रुंसारि अरुण चन्द्र नार्जारिनि गोसोखांथि सारादु फोरबो खुंफुंगोन। बर' हारिनि सासे मुंदांखा गेदेमा देंखोगिरि लेजेन्डारि सिंगार क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि तुलसीबिल गामिनि थागिबि अरुण चन्द्र नार्जारिया थांनाय 10 एप्रिल 2022 आव अबथिरा जिउ गोमालाङो। दुलाराय बर' हारिमु आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि तुलसीबिल गामियाव फैगौ 26 अक्ट' एप्रिल दानाव खुंफुंनो थि खालामो। बिनिखायनो बे हाबाफारि ओनसोलनि सोद्रोमाफोरखौ बाहागो लानो थाखाय बयखौबो खौरां मेलनि गेजेरजों खावलायहरदों। खुलुमबाय। बे समाव दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै आं फंनैसो रायजोफोरनिसिम खावलायनो सानदों। जोंनि लेजेन्डारि सिंगार, मुंदांखा देंखोगिरि सुजुगिरि रुंसारि अरुण नार्जारिया थांनाय 10 अक्ट'खालि बे बोहैथि दाननि 10 अक्ट'खालि रुंसारि जानानै थांबाय। थ' बिथांनि श्राद्धखौ जों बर' माहारियारि माखासे आफादफ्रा ज' जानानै हारिमु आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद, बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशन, बर' टेलिभिजन आरो रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशन ज' जानानै गाजा गोमजायै बे श्राद्धखौ खुंनो लाहार फाहार खालामनाय जाहैबाय। दा ओइ दिनखालि बे श्राद्धआव नुजाफैनानै जोंनि बे मुंदांखा देंखोगिरि एबा मेथाइ सुजुगिरि बिथांखौ मान होनो थाखाय बारसेसो बिबार बारफैनो थाखाय श्राद्धआव लोगो लानानै बे श्राद्धफोरखौ जाफुंहोनो थाखाय आं दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जानानै रायजो राजा बयनिसिम आं खावलायहरबाय। बयबो गेदेमाफोरखौ, रायजो राजाफोरखौ बे मुंदांखा देंखोगिरिखौ बिबार बारसे बावनानैब्लाबो मान होफैनो थाखाय आरो बे प्रग्रामखौ जाफुंहोनो थाखाय आङो बे समाव बर' हारिमु आफादनि जानानै आं रायजो राजाफोरखौ खावलायहरबाय। बर'नि जेसेबां माहारियारि संगठनफोर दं, बयनिबो दैदेनगिरि मावथिफोरखौ, सोद्रोमाफोरखौ, गोरों गोराफोरखौ लैहोर लैहोर नुजाफैनानै फुंनि 26 अक्ट'खालि जानो गोनां फुंनि 9 बाजिनिफ्राय जागायजेननाय जागोन। बे 9 बाजिनि सिगांनो बे तुलसीबिल गामिनि गावनि आंगो न'आव खुंनो लानाय बे श्राद्धआव बयखौबो नुजाफैनानै बाहागो लाबोनो थाखाय आङो खावलायबाय रायजो राजाफोरखौ, गेदेमाफोरखौ, गोरों गोराफोरखौ आरो लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि सिङाव थानाय जेसेबां जिल्ला कमिटिफोर दं, आन्सलिक कमिटिफोर दं, बिनि गासै दैदेनगिरि मावथिफोरखौ आरो बिथांखौ मोजां मोनग्रा, अनग्रा, सिबिग्रा, हारिमुखौ मोजां मोनग्रा बयखौबो आं बे समाव आफादनि जानानै खावलायहरदों। बयबो जेन' ओइदिनखालि लैहोर लैहोर फैनानै बे श्राद्धखौ जाफुंहोफैयो आरो गाजा गोमजायै बिथांखौ मान बावनो हायो। बेखौनो आं आफादनि जानानै बे समाव गुरै खावलायबाय। एसेनोसै, गोजोन्थों। दिनैहाय आदा अरुणनि न'आव जे थैनायनि सोमोन्दै बा थैनायखौ लानानै जोङो श्राद्धनि खालामनांगौलाय बेवहाय नुजाफैदों बर' साहित्य सभानि आफादगिरि नेहाथारि आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि बारग' आफादगिरि जगेश्वर ब्रह्म आरो हारिमुनि आफादगिरि आरो आं दिनै सासे बर' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननि नेहाथारि जानानै बेवहाय आदा अरुणनि बे श्राद्धनि सोमोन्दै फंसे बुंनो सानदों। बेवहाय जोबोद मोजां बाथ्रा, जों दिनै समस्त बर' जाथिनि संगठनफ्रानो खौसे जानानै जे आदा अरुण नार्जारिनि जे श्राद्धखौ खुंनो आखायाव लादों, बियो बिराद गोजोनथाव बाथ्रा। आरो बियो बे मेसेजआ जाहाथे दुलाराय
जोंनि हारिनि गेजेराव जाहाथे सारलायो जों आर्टिस्टखौ माबायदि मान होनांगौ आरो आर्टिस्टआ माबायदि जानांगौ आरो थैखांनायनि उनाव जों आर्टिस्टखौ जोंनि आर्टिस्टखौ माबोरैहाय अननांगौ थैनायखौ माबोरै जोङो मान बावनांगौ बेखौ जों बेहाय रायखांजोब्बाय आं बारा बुंनांगौ सानाखिसै दा जोंनि आदाया रेडिअ आर्टिस्ट एस'सिएसनाव जेब्लासिम बियो हाबदोंमोन बिथाङा सानसे सम नेहाथारि बिबान मोनदोंमोन होननानै आं मिथिगौ मानो होनबा आं बिथांनि एसे उनावसो आर्टिस्ट एस'सिएसनाव हाबनो हादों दा बेवहाय बिथाङा गाव थानाय समाव आंखौ गोबां बाथ्रा बुंलांदों आरो अनलांदोंबो बेफोर बाथ्राफ्रा आंनि गोसोआव दङ आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों जे थांनाय मेनि 30 तारिखआव बिथाङा माने फंसे बाथ्रा बुंदोंमोन आंखौ जे नोंथांनि नैबे नाजानाय जे 50,000 करि होनो हानाय बे बाथ्राखौ बिराद मोजां मोनदों आरो भबिष्यताव आरो बे जालांबाय थाथों बिथाङा आंखौ बुंदोंमोन लास्टावहाय 15 आगस्टआवहाय आरो जोंना अल रेडिअ आर्टिस्ट एस'सिएसननिफ्राय मोनसे जोंहा मानगिरि शिब कुमार सारनिफ्राय जोङो अनसुंथाइ मोनदोंमोन बेयो जाहैबाय बेबो 50,000 करि मोनदोंमोन दा बेवहाय बिथाङा आंखौ फंसे बाथ्रा बुंदों जे फंबाय नोंनि जे मोनहोनो हानाय 50,000 आंनि मुलि बायनायनि थाखाय बिराद हेफाजाब होगोन बियो आं नोंखौ बावनाय नङा बे आंनि थाखाय बिराद नोंनि थाखाय माने नाजानायाव मोननाय बेखौ आं बावा बे खोथाखौ आंखौ बुंबाय थादों बेवहाय आं माने गाबनोबो ओंखारदों जे मुलि बायनाय होननाय लोगो लोगोनो आं सानबाय देहाया मोनसे माबा हयथ' बेहा माने गोजोननाय गैला माबा मोनसे जाथावथाव जाबाय बेखौ आं सानना लादों जायनि थाखाय जोङो आदा अरुना जोंनि समस्त बर' जाथिनि सासे आर्टिस्ट सासे गोख्रों आर्टिस्ट सासे रोंगौथि आर्टिस्ट बियो दिनै हारिमुबो सालायलांदों आर्टिस्ट एस'सिएसनबो सालायलांदों आरो गोबां केसेट बानायदों होननानै जों मिथिगौ आरो बिथाङा ओरैनोबाबो लेंहरनाय बे प्रग्रामफ्राव बिथाङा आग लायोमोन आं थाङा आं फैया बिदि बाथ्राखौ मोनफेराखैमोन बुङामोन आंबो गोबां आदाखौ लेंहरनो मोनदों आरो बिथांनि जे मिलौदो देंखो बे मिलौदो देंखोखौ जोङो दिनै सिनेमायावबो खोनानो मोनदों दिनैहाय गोबां केसेटबो बानायलांदों बेफोरखौबो जों बुथुमनानै लानो हादों आंनावबो बे केसेटआ दं माखासे दा बेवहाय दा समस्त जों मिथिगौ जे आदा अरुना गावनिल' मावाखै समस्त बर' जातिखौनो दिनै बियो गावनि मेथाइजों दैदेनलांदों मोजां गोख्रों बोसोन होलांदों दा बेनि थाखायनो आं बिथांखौ गोबां माने मानियो आरो साबायखर बावो बिथाङा थैनानै थांब्लाबो जाहाथे बिनि नामा बर' जातिनि गेजेराव गोसारनानै थाथों आरो आङो नैबे मिडियानि गेजेरजों दिनैनि बे फैगौ 26 तारिखआव बिथांनि श्राद्धआव आंनि आफादनि दुलाराय बर' रेडिअ टेलिभिसन आर्टिस्ट एस'सिएसननि जेसेबांनाखि मावथि बिथांमोन दं बा जोंनि मेम्बार्सफोर दङ बिथांमोना जेरावखि थाया मानो जि जायगायाव थाया मानो नैबे आदा अरुननि थुरसिबिलनि न'आव फैनानै ओइदिनखालिनो बिबार बारसे बावनानै होफैनो थाखाय आं बयखौबो खावलायबाय आरो बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै जाहाथे गावनि आंगोनि आर्टिस्टखौ जे खनगिरि बिथांखौ दोंसे माने बिबार दोंसेजोंबाबो बिबार मालाजोंबाबो जे फंसे जोङो बिथांनिखौ बावनो हायो बिथांनि आथिङाव जों फोनांनो हायो बेखौनो आं खावलायहरबाय जाहाथे बयबो लोब लोब फैनानै बे ओइदिनखालिनि श्राद्धआव नुजाफैनानै जाहाथे बयबो बिथांनो मान बावो बेनो आंनि दिनै जोबथा बुंथिनाय